खुलुमबाय गिबियावनो निउज चेनेल बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे बिटिआरनि रायजो राजाफोरखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैहाय आङो 28 नं गसाइगाव समस्तियावहाय आर'जलाइ गथायदों। बे गथायखांनानैहाय आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो दिनै गथायखांनानैहाय रायजो राजाफोरनोहाय मोनसे फोरमायनो नागिरदों। बे 28 नं गसाइगाव समस्तियाव उफ्रा बिसायख'थियावहाय उफ्रा बिसायख'थि जानो गोनां इलेक्सनावहाय आङो ओरैबायदि मोनसे फोरमायहरनो सानदों रायजो राजानिसिम। रायजो राजाया जुदि आंखौहाय बे बिसायख'थियावहाय आंखौहाय दैथायहरोब्ला बा देरहाहोयोब्ला आङो रायजो राजाफोरनि गोबां मोजां खामानि मावलांगोन आरो जोंनि समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजाजोंहाय आङो मिलायनानै रायज्लायनानै समस्याफोरखौहाय समाधान खालामगोन। जेखिनि प्रब्लेमफोर बेफोरखौहाय लानानै आङो रायजो राजाजों सावरायनानैहाय मोजाङै मावलांगोन आरो बेजों लोगोसे रायजो राजानि जेनाखि समस्याफोर बेखौहाय आं मावगोन होननानै आङो रायजो राजानिसिम फोरमायहरबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि गसाइगाव 28 नं समस्तियावहाय जोंना गोबां मावनांगौ खामानिफोर दङ। जोङो गसाइगाव 28 नं समस्ति हिसाबैहाय जोंना बुंनो थाङोब्ला गोबां जोङो माने आनडेभेलप। दा बे आनडेभेलपखौहाय जोङो मावफुंनो थाखायहाय आङो आखायाव लादों। बेनि थाखायनो आङो दिनैहाय उफ्रा बिसायख'थियावहाय इन्डिपेन्डेन्स हिसाबैहाय इलेक्सनखौ गेलेनो होननानै आं आखायाव लादों। बेनिखायनो दा रायजो राजाफ्रा जुदि आंखौहाय मोजाङै मोजां जुदि देरहाहरहोयोब्ला आङो फैगौ समावहाय जोंनि समस्तिनि जानानैहाय बा 28 नं समस्तिनि जानानैहाय आं मोजाङै मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामो। आरो फैबाय थानाय समावहाय रायजो राजाजों आङो देरहाखांनायनि परे आङो सम नुजाफैबाय थागोन आरो रायज्लायगोन। मा समस्या दं मा समस्या गैया बेफोरखौ लानानै आं गोबां सावरायगोन। सावरायनायनि गेजेरजों आङो दिनै आसाम सरकारजोंहाय मोजां सावरायहैनानै गोजौआव सावरायहैनानैहाय आङो माखासे जोंनि डेभेलपमेन्टेल जिनिसफोरखौ लाबोगोन। मा उसुबिदा दं जोंहा, बबेथिं मा लामाया, बबेथिं मा जोंनि आनडेभेलपफोर दङ। जेनेबा गोबां जोंहा समस्या दङ 28 नं समस्तियावहाय जोंहा आबादारिनि समस्याफोर दङ। जेरै जाम्फैनि प्रब्लेम बा सुइस गेटनि प्रब्लेम, बेफोर गोबां समस्या जानानै दं। आबाद मावनायावहाय जोंना अखा हायाबानो जों आबादखौ मावनो हाया, माइ दैखौ गायनो हाया जोङो। बेनिखायनो जोङो बेफोरनि एग्रिकालसारनि मददजों जोङो बे जोंनि समस्तियावहाय गोबां खामानि लाबोगोन होननानै आङो रायजो राजानो बेखौ फोरमायहरो। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।